गिबियावनो बयखौबो खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो इसोरनि नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों नोंथांमोन दाथ' कर'ना भाइरासआथ' जेरावबो गोसारबाय बहुत माने गोसारबाय मानसिफ्राबो माने जानाया बांनायनिफ्राय बांगासिनो जोंनि इन्डियायावबो बेले आमेरिकायावबो रासिया बहुत माने बांनायनिफ्राय बांगासिनो आरोना खायफा बेफोरखौ निउसफ्राव नायनानै माने जानाखि हाइ प्रेसार गोनां बिसोर माने हार्ट एटेक जालायलायबाय आरोना बेबायदि जालायलायबाय दायो माने बहुत साननो गोनां आरो बारा सिन्था खालामनाङा आरोना मानसियाथ' थैनायाथ' थैखायो नालाय सानसेयाव अब्लाबो माने नों सेफल' जाना था आरोना ओमफ्राय बाराद्राय एथ'ग्राब माने नायबाय थाना निउसफोरखौ बांद्राय माना खायफा बिदिनो हार्ट एटेकफोरनि थाखाय माने एसे उसुबिदा आरोना आंनिफ्राय माने खावलायनायसो आरोना बेयो बहुत माने हाइ प्रेसार गोनांफोरनि थाखाय सोरबा सोरबा बिदिनो माबा माबि सानै माने टेनसन जालाबायनानै माने बिदिनो हार्ट एटेक जालाबायो बे आरोना ओंखायनो आं माने खावलायनोसै आरोना ओमफ्राय आं दायो बुंनो नागिरदों जानाखि दायो माखासे आं खिथाजार इउज खालामबाय थायो नैबेफोरबायदि बेफोरबायदि तारमाने जानाखि बेफोरबायदि सेनिटाइजार इउज खालामबाय थायो जानाखि न'खरफ्राव माने सुबुं जानाखि न'खरनि सुबुंफोरनाव आजा फिसा रानि फिसा दङ एसे माने मोजां खेल लाबानो जाबाय आरोना बेखौथ' सिगां निउसफ्रावबो बुंखादोंमोन माने नुगोना नुवाखै नोंसोर नुबाय जानांगौ खोमा बहुत गोबावानो जाबाय ओमफ्राय आमेरिकायावबो थैदों ओमफ्राय पाकिस्तानावबो थैदों आरोना दा माने बेखौ लोंदोंमोन ओमफ्राय थैदों ओमफ्राय माखासे माने बेखौ मेगनावसो फुनना लाखोना माखो ओमफ्राय डाइरेक्ट मेगना खाना जाबाय आरोना अराय समनि थाखाय बे मेगना माने नुखाला आरो अराय समनि थाखाय माने थैजासिम थ' बे आरोना ओमफ्राय जानाखि सुबुंफोरा माने बेफोरखौ बाहायो एसे मोजाङै खेल लाबानो जाबाय आं दायो माने बेखौनो बुंनो नागिरदों जानाखि न'खरनि सुबुंफोरनाव माने आजा फिसा रानि फिसाफोर दङ इसोरनो एसे मोजां खेल आरोना माने थैदों आरोना ओरैनो मानसि गिदिराथ' लोंनानै ओरैनो थैखाथारबाथ' आरो बे थैनो गोसोथारबाथ' आरो बेखौथ' हमथानो हाखाया मानसि फिसा आजा फिसा रानि फिसाफोर गोनाङाव आरोना लोंलाबायगोन जानला मानला मालाबायनो आरोना बेनि थाखायनो आं माने बानायदो आरोना बेखौ ओमफ्राय थैनायाथ' थैखाबाय नालाय मेगनाबो माने नुवाखै अराय समनि थाखाय बेफोरबायदि जादों आरोना माने बहुत माने खाथ्रा बुस्थु बेयो माने बेयाव माने बहुत माने दायो जिबख्रिफोर आखाइफ्राव थालाबायो माने बेयो थाबसिन बुथारो आरोना बे आरोना बहुत माने ओरै खुलनानै नायोबा दाखोन खुलनानै नायलाय माने सिं मोनखालायो नों बहुत डेन्जार बुस्थु बियो ओरैनो बेखौ माने इमारजेन्सि हिसाब माबायाव बांसिन बाहायनांगौ आंनि हिसाबाव आरोना ओरैनो आंनि हिसाबावथ' बुंनो थाङोबा माने साबोनखौनो बांसिन बाहाय डेटल साबोन डेटल दैखौनो बांसिन बाहाय आरोना आंनिफ्राय मोनसे खावलायनायसो आरोना बेयो मानो होनब्ला बेखौ माने ओरैनो इमारजेन्सि सिस्टेमाव नों जानाखि जेराव थाङो नोङो जेरै हाथाय बाजाराव थांबाय माबा मोनसेयाव थांबाय नों गारि मथरफ्रावबो लाजायो नों ओरै बिलिरबाय थानो माबाय थानो आखाइयाव फुनबाय थानो थाखाय आरोना दा नों साबोन दैबोथ' जेबो मोना नालाय दा बेफोरखौ माने नों ओरै मानो हरथारनो माने माखासे बिजानु माखासे जिबख्रिफोरखौ आखाइयाव थानाय बेक्टेरियाफोरखौ बुथारनो थाखाय बाहायनांगौ आरोना नों आंहाथ' न'आव बांसिन थानाय जायो नालाय ओंखायनो साबोनखौनो बांसिन बाहायो आरोना दा बे आरोना ओंखायनो माने बाहायजानो लुबैयो आरो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट आरो जानाखि न'खरनि सुबुंफोरना आजा फिसा रानि फिसाफोर थायो एसे मोजां खेल लाबानो जाबाय बेखौ जानला मोनला गाहायफ्राव दोनलाबायना आरोना ओमफ्राय बे आरोना ओमफ्राय डेटल साबोन डेटल दैफोरखौ बांसिन बाहायबानो जाबाय आंनिफ्राय माने बेखौसो मोजांसिन नुदो आरोना आंनिफ्राय मोनसे खावलायनाय रिकुवेस्टबो आरोना बे बहुत डेन्जार बुस्थु बियो माने सिं मोनलायखायो नै दाबो खायफा माने बेफोरबायदिनो माने दाथ' सेनिटाइजार बहुत माने थोलायलायाना दखानफ्राव नों थाङोबा माने मोनलायलाया बहुत थाब जोबो बे आरोना खायफा माने बे सान्सआवनो माने खायफा बहुत माने डान्स मारिग्रा मानसिफोर थायो माने बे सान्सआवनो सोरबा माजों लगायलाबायनानै माने सेनिटाइजार बानायलाबायना फानलाबायो बेफोरबायदियाव माने जालाबायो आरो बायदिसिना माने मानसि थैनायल' नङा नैबे आखाइयावबो सिगां माने बहुत दावराव जाखांबाय ओरै फुनदोंमोन माने ओरै फुनलाजोबनो माने आखाइया सेस खामजोबो आरोना बेबायदि जादों आरो बारा जायाखै बारा एथ'ग्राब जायाखै बारा बिदिनो खम जादों आरोना अब्लाबो ओंखायनो एसे मोजां खेल लाबानो जाबाय आरोना बे नङा बेलेग बेथ' सेनिटाइजारा माने बहुत रोखोमनि बहुत ब्रेन्ड बहुत कम्पानि दङ खालि आं बेखौल' बुंनो थाङाखै आरोना जिखुनु जाया सेनिटाइजारखौनो होनदों आरो बेफोरबायदि रोखोमनि सेनिटाइजारखौनो आरो बहुत कम्पानि बहुत ब्रेन्डआथ' बेलेग रोखोम दं नालाय ओंखायनो बुंबाय आरो दा लाइफ बयबो दङ बिदिनो लाइफ बय साबोन ओमफ्राय डेटल साबोनफोर डेटल दैफोरखौनो बांसिन बाहायबानो जाबाय आरोना ओमफ्राय माने बेखौनो खावलायदोंसै आरो आं नोंसिनि गोसो जेनेबा बाहायनायाथ' जास्ट माने आं खावलायदों आरो दा थैनायाथ' थैबाय नालाय नों आं मानसियाबो एसे मोजां खेल लानो दा आजा फिसा रानि फिसा नाथ' बिसोरखौदि जेबो मिथिया नों मानसि गिदिरा मायोबासो नों जोथोनै मोजाङै दोनबासो मागोन नालाय दा मानसि गिदिरा जेखौ ओरै आखाइयाव फुनला लाबायनानै दाङो बेबोथ' दांलाबायगोन ना गथ'फ्रा बे आरोना आंनि आन्दाजाव माने बेयो एसे एनै माने सिंफ्राव थाङोबा माइन्डनि माखासे माइन्ड पावार माने साननो हानाय गोहोखौ माने एसे खमजुरि बानायहैयो बायदि मोनदों आरोना बे आरोना ओंखायनो माने एसे मोजाङै खेल लानो मोजाङै माबानानै दोनबानो जाबाय आरोना मोजाङै इउज खालामबानो जाबाय बे ओरैनो जेनेबा दै बायदिसिना मोनबाय थाखायोबाथ' नोङो ओरैनो साबोनखौनो न'आवनो साबोनखौनो बाहायबाय थाबानो जाबाय
फेंफोना ओरै माबाजों एसे ओरैनो मोजां फुनांगौ जायो आरो साबोनफोरजों माने साबोनजोंबो खारखायो अब्लाबो माखासे आलौनाय माखासे बिदिनो केमिकेल माबा मोदोमनाय थायो नालाय बेजोंबो खारखायो आरोना बेनि थाखायनो खारखायो आरो जिबख्रिफ्रा माखासे माबाफ्राबो ओंखायनो बे आरोना बेयो माने ओरैनो नों इमारजेन्सिफ्राव थांनो थाखाय हाथाय बाजाराव थांनो बा गारि मथराव दोननो थाखायल' माने बांसिन बाहायनांगौ आरोना बेखौ आरो बे माने डाइरेक्ट दैखा नालाय नों आरो दैजों सुनांगौ गैला नों दै मोननो थाङा अबेबा जायगायाव थाङो आरो नों हथाथनो आखाइखौ मोजां सुनो थाखाय ओंखायनो माने बेखौ बाहायनांगौ आरोना बेयाव बे समाव ओमफ्राय ओरैनो न'आव नों आरो बांसिन न'आवनो थालाबायखानाय जायो नालाय ओंखायनो माने बे साबोनफोरखौनो बांसिन बाहायजायो आरोना डेटल ओमफ्राय डेटल दैफोरखौ ओरैनो दुगैनायफ्रावबो सफासे बा सफानि होलाबायनानै दुगैजायो बे आरोना ओंखायनो माने आं खावलायनो आरोना आंनिफ्राय दाथ' ओरैनो मुलिफ्राबो जोंनि इण्डियानावबो ओमफ्राय ओरै आमेरिकायावबो रासियावबो माने बानायगासिनो दं दा माला मोनो माला जायो बे बोसोरखौ आंबो एकदम बाथारबाय एकदम मालानि जुगाव मागोन बिराद गाज्रि बोसोर बे 2020 माने 20 गोनां 2020 खायनो माने बहुत गाज्रि बे माला मोनो दा बिनि मुलिया रोखा गैया दाबो 1000 बार जाबाय बहुत बार जाबाय बेयाव मोनबाय बेयाव माबाबाय मुलियाथ' गैया दासिमबो माने रोखा गैया दासिमबो बे आरोना साननो गोनां बाथ्रा बहुतनो एथ'ग्राब गिदिर गिदिर साइन्टिस्ट दं एथ'ग्राब माने बैगानिक दं मालानि जुगाव मोनगोन दा बेनो आरोना ओंखायनो माखासे हार्ट एटेक माखासे हाइ प्रेसार गोनांफोरा बारा एथ'ग्राब माबा नायलाबाय थानानै निउसफोरखौ एकदम नङाबा हार्ट एटेकफोर जालाबायनो हागौ ओंखायनो बांद्राय साननाय जायोना ओंखायनो आरोना थ' बेयावनो आरोना दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोना भिडिअ'खौ नायना बिदिनो ओमफ्राय मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय चेनेलाव साबस्क्राइब खालामबानो जाबाय आं दिनै जास्ट बेनिखौल' एसे ओरैनो बिदिनो गोबावानो जाखाबाय निउसफ्राव होनायाबो ओरैनो जास्ट ओरैनो बुंनो थाखाय माने आं बुंनो लुबैदों माने बुंबाय आरोना थ' बेमोन दिनै भिडिअ नोंथांमोना भिडिअ'खौ नायनाय मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो होलां ओमफ्राय मोजां मोनोबा नों लोगोनोबो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना बाय थेंक्स फर वाचिं नेक्स्ट भिडिअ बिदिनो लोगो मोनसिगोनलाय बाय